लाइफोर नायदों लोगोफोर अखा हानायखाय अखा हाबाथाय एसे ओरैनो थानो मोनो नालाय ओंखायनो अखाखौ हाबाय थाबा हामगौ नङो आरो दा अखा हागासिनो एकदम सानसे मैयाबो ख्रेब ख्रेब हाबाय थाबाय ओमफ्राय दिनै एकदम सानसे आरो बुथि मोनदोंहाय खोनादों खोनायाखै अखा हादों अखा खोनादोंना खोनायाखै मिथिला अखा हादों बांखा फैदों जोंनि न'आ लोमसावदों अखा नोङो थांथ'दों गोजान जायगायाव दैखारलांदों खोनादों आं रायलायनायखौ हा खोनायाखै खोनादों ने हा मा होनदों अखा हादों लोगोफोर अखा अयथासार अखा ओमफ्राय दसे जिरायनो मोनबाय नालाय दसे माने अखा हाबा एसे गोबाव फ्रिज्राय मोनो दसेल' नङा अखा हाबा जेबो खामानि थायाना ओमफ्राय ओरैनो लाइभ होनाय नायनोसै होननानै होबाय आरो सोर नायदों अननानै खालामलाय गोबावजों 10 बोसोर 20 बोसोर सानसे 10 बोसोर 20 बोसोर नङा सानथाम सानब्रै सानबा मिलायनाय सुनाय लांबायहाय जारलासो सोर नायदों अननानै कमेन्ट खालामलाय लोगोफोर जा अखा हाखादों जावनो ओमफ्राय दसे जिरायनो मोननायखाय एसे लाइभ होनोसै होनाय नायनोसै मालायफोरखौ नायलाबायना गोसो जाब्रबना होबाय आरो रावबो सोरबा लाइभ होबावदों नामा होननानै नायदोंमोन आङो माबायाव मा होनो नटिफिकेसन थाबाय बेयाव आरो रावबो होआखै ओमफ्राय नायासै रावबो होआबाथाय फिल्मखौ नायनो ना आं नायग्रानिखौ आरो आङो बांसिन दिनैखौ नायो दिनैखौबो दहायो माबासै आङो उनावसो नुदों थारमाने अखा हानानै एसे खामानियाव बेस्थ' थाबायना आङो नाम्बार मावला-मावलि मावसै होननानै जा अखा अखा गौरब हाय गौरब गेलद हाय सोर बियो आंथ' हिन्दी रोंखायाहाय देन्जारसो हिन्दी रायलायनांगौबा दा बुहुमनि मानसिफ्रासो मिनिलाबायगोन नायसानसै मा जाखोलै गौरब हाय
कौन है आप? मुझे हिंदी ज़्यादा बोलना नहीं आता, थोड़ा थोड़ा आता है। नहीं समझे। हाउ आर यू? आई एम फाइन। मुझे ज़्यादा इंग्लिश भी नहीं आता, इंग्लिश तो थोड़ा भी नहीं आता, एकदम थोड़ा थोड़ा। हिंदी तो हिंदी भी थोड़ा थोड़ा, ज़्यादा बोलना नहीं आता। अच्छा, ठीक है। आप कहाँ से है? प्लीज़ कमेंट करके बता दो आप कहाँ से हो। हमारे यहाँ बोरो लोग ज़्यादा हिंदी नहीं बोलती है ना, इसलिए समझ में आता है बट बोलना नहीं आता ज़्यादा। हिमाचल से, ठीक है हिमाचल से। थैंक यू, आपने मेरे एलबी को देखा है। ज़्यादा हिंदी बोलना भी नहीं आता, समझ में आता है। हम आसाम से हैं, आसाम बोडोलैंड से हैं। आसाम बोडोलैंड को जानती है ना? Nah, sudah patau nak kelelang sini deh, angin di rele deh. Karena deh, karena anda. Mal, Dibrigor, my brother lives Dibrigor. My brother lives Dibrigor. आप डिब्रीगढ़ से है आप? आप डिब्रूगढ़ का है? हाँ, ठीक से बारिश हो रहा है। ये देखो असम में, असम बोडोलैंड में ठीक से बारिश हो रहा है। कल से हो रहा है बारिश। रेन सीखना पड़ेगा। मेरा हस्बैंड भी है, यहाँ है। tidak Nanti này để hắn bay này để làm bạn nó ngang lan rồi là quay nó xem cái đó। मेरा हस्बैंड भी करपल ही है। मेरा हस्बैंड भी हिंदी बोलना नहीं आता, मुझे भी ज़्यादा नहीं आता, थोड़ा थोड़ा। कुछ बोलेगा तो कुछ हो जाएगा ऐसा सोचता है। Thank you.
मुझे ज़्यादा हिंदी बोलना नहीं आता कुछ गलत बोला तो माफ़ कर देना हिंदी सीखने के लिए ट्यूशन लेना पड़ेगा सोर नायदों कमेन्ट खालामदो अननानै मा खालामनाय मोनदों मा खालामनाय मोनाखै नों हा हट मा खालामनाय मोनामाखै नायनाय होनदों ओइ खोनायाखै माबा खालामनाय होद आं मिनासो खालामदों खोमालै
हानाया अखा सिनाय लाबोयो हो नहीं सकता हो नहीं सकता मोहब्बत हो नहीं सकता रावबो नाया मोसालाबायनांसिनो र' सोरबा नायदोंबा अननानै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर सनाफोर रुफाफोर नोंसानसै अखा हानायखाय माने बेबायदि Mungkin dengan hadap cinta so. Thằng mà à? Thằng à? Có cái sao đang hàng chúng bà. Gurlap udah gurlap. Mana dah nanggung? Yang tu. मुश्किल हो गया क्या मुश्किल मुश्किल लंच हो गया और ठीक है लंच हो गया ठीक है आपने मेरे एलबी को देखा है इसलिए बहुत बहुत धन्यवाद यार थैंक यू अभी लंच का टाइम हो गया तो इतना टाइम हो गया ना ठंडे था silakan Kak, wujud sidang. Punya bayang silakan. Tuh. Kan nggak bawa wujud sidang. Apa tuh? Yang taruh. Iya Kak. Iya isi. Musuh langsing di sana deh ya. Musuh langsing di sana.
माला गारबावगौ ओइ आनै आनै ओइ आनै हाय थांदों मानसि गैया हो हा हाथायाव थांगोन हाथायाव सोर नायदों अननानै कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामदो कमेन्ट आंनि लरिया साथा गैया नालाय ओंखायनोथ' जों फैबाय सोरनाव फैदों आंनि बेखौ सोर खानायमोनलाय गथ' फिसानि खाथि खालामनाय लासै खस्थ'जा बेखौ खालामनांगौ दा बे खालामनांगौ दसे खालामनांगौ बेखौ बियो हाला बेखौ मारि Papa! Papa! Moniram, madam feeling, ada sekolah sopeng. Ay, Divya! Untuk video. Video, untuk video. Không có đồng nó xử lý. Nghe? Thế nào? Nào không? Wangi moniram, madam feeling, ada sekolah sopeng. गोसोथो नाय मोजां मोननाय गुलाय गुजाय मोनथारबाय आं
सोर नायदों अन्नानै कमेन्ट खालामदों सावरायदोंना सोर नायदों अन्नानै कमेन्ट खालाम सोर नायदों अन्नानै कमेन्ट खालाम रावबो गैया माथो आयौ आंहालाय गोबाव जानो दिनैसो नायफेरबायहाय दिनैसो माबा मा होनो एसे खाजाबाय आरो फेमिलि ब्लग नोंथांखौ एकदम आंनि एलपि स्क्रिन ना मा होनो बेयाव गोसो गोरबोजों एकदम स्राय बरायहरबाय आरोखि लोगोसेबाव बरायनाया मोजां खबरा मोजां नों फैनाय लोगो लोगोनो सासे एरबावबाय नों लोखि दंदांलै बिसिना सायाव जिरायनानै एकदम गाव गावनो बुगालेलेनो रायलायगासिनो आरो आं हारसिंनो दहायनिफ्रायनो नोंखौ फन हरनो नोंनोमोन आं ओमफ्राय हरनाय जायासै नोङो आंखौ रायबायना बै मोनसे माबायाव एलबिआव दहाय नायनायाव बेखायनो गिना हरासै आं नोंनि एलबि होनायखौ आङो दहायो नायस्लाबनो मोनासै थारमाने आङो मबाइलखौनो दाङाखै दिनै ओमफ्राय उनावसो नुबाय आङो ओमफ्राय नोंहा उनाव बेखौ नायबा नोंहा मालाय गैला जोब्बाय आरो नोंना एलबिआ स्रां नुनायनि एसे मा ओंख्रि जाखो खोन्थादो दे जावजालि नांलायबाबो खमलायबाबो जावजालि दे मा ओंख्रि जाखो खोन्थादो दे कत हिन्दी रायलायखांबाय आं दहायो खबरानो गैया बा आंजों बोरै मिथिनो आंलाय खबरानो गैयाबा माने आं गोसोब्रबनानै होबाय थारमाने बारा होनायनि प्लेनिं गैयामोन ओमफ्राय ओरैनो नेट पेकआबो ओरैनोसो दंखायो नालाय ओंखायनो होबाय आरो आङो नोंलाय दहायो एलबि होनायनि सिगां नै आं एलबि होनो नागिरदों नायदो होनना बुंबा आं नायदोंमोन ना खामानि दोनथ'लायनानै ए दासो फिसाजोखौ लाना फैदों न'आव मोनफैबाय ना मोनफैथ'वाखै न'आव दसेबा मोनफैयोलै खाथिखायालाय स्कुलालाय बागरगाव हाथायाव थांनांगौमोन ओरैनो अखा हानानै बोरै जाबावगोनथाय मिथिला हौवायाबो थांनो बादोंनो लाइक दान जावजालि सनाजु बेहाय दे नों होआबालाय सोरथो होबावनो नों होआबा सोरथो होबावनो जों सानैजोंनो होलायलायबाय थानोसै लाइकखौबो होबाय थानोसै कमेन्टखौबो होबाय थानोसै नोंनि सर्ट भिडिअ नागारनायाव आङो लाइक होदोंथ' माबा कमेन्टल'सो हराखै आङो थारमाने कमेन्ट हरबा एसे गोबाव जायो नालाय मबाइलखौनो दिनै नायखायाखै आं दा उन्दुहां जाबा नायबाय माबानिखौ मा होनो दैथुननिखौ नायबाय ओमफ्राय दैदोम ब्लग हाय होनदों ओमफ्राय मा खबर होना मोजां खबरा मोजां मुला गुन्द्रुखौ एबार फैबा माबा मा होनो बिबानो जाबाय आं बावनोबो हागौ ना हरजायो ना आलुजों दैज्लां बोथोरफ्राव आरो माइ गायनानै फैबाथ' बेजों खहाबसोयो माथो मुला गुन्द्रुआ गोथाव जायो मुला गुन्द्रु आलु अनलाजों मुला गुन्द्रु गोथाव जायो अखा
अखा हायाखैना साना अखा हादों इनि हागासिनो राव राव नुवाखै खोरखिथिं नै अखा हादों मुला गुन्द्रु लांनो होननाया फैबा बिबानो जाबाय नङाबा आं बावनो हागौना मेकआप बानाय बायदि माबा खुगा खालामखांहां माला आलासि जानो फैगोन जोंनाव जानो फैगोन जोंनाव नोंस्राव आलासि जाहैनायानोथ'हाय गैला माथो जानुवारिनिफ्रायसो आलासि जाबाय थानोसै आंना अमायानो दाथां होनोना फिसाफ्रा आंना मा गुन्द्रु मुला गुन्द्रु दहायो मुला गुन्द्रु ओंख्रि होनदों नालाय बेखौनो गावनोबो बिजावजालिनो नांगौनो आरो एसे मुला गुन्द्रुखौ मुला फोराननाय आरो सोरथिं मा होनो मिन्थिया सोरबा मुला फोराननाय होनो ओमफ्राय जोंहा मुला गुन्द्रु होनो आरो आलासि जाहैनो होननायानोथ' बिनु मोनहा जाहैगौमोन बियो आं थांबानो ओमफ्राय गैया माथो जानाय नंला बायदि मोनबाय आं जानुवारिनिफ्रायसो एसे देवानि मारिनोसै जानुवारि फेब्रुवारि अमाखौ होनबाना आं लाहैला बारा एसे खम खालामहैनोसै मानैफोरल' लाहैनोसै आरो बिमा मानैफोरल' दोनसै अमा लाबाथाय जायालै एफा 6टा गाहाम अमानो बिखुनजोआ मालाय बबाव आदार होनो हानो आरो हौवायाबो हास्लाबाना ना मोसौ जोखानो ना अमासो आदार होनो बेसेबां नांबावगौ WTआलाय गैया आंना जेबो बिनि जानायनि सिमांबो गैया जानला मोनलासो आंना चेनेलानो लाइक होनानै होदो लाइक होनायानो सासेल'खाय हनै जावजालि सनायाल' अननानै होदों बेरायनो फैदो बेरायनो आं सिमां नुथ'ला होनदों सिमां नुथ'ला माबायाव थांसै जानुवारि फेब्रुवारि खालमानसि जानुवारिनिफ्राय आलासि जाबाय थांसै बोसोरसे अबाव सोर लिंहरो बेयावनो थांसै आलासिखौ मालाय ओरै मोनजायो माथो फैसायासो जाहैनांगौलाय गारि भारा मा भारा सानो थाङोबा आलासिखौ जाथावला दानि दिनाव दे थेंक इउ होनदो थेंक इउ माने थेंक इउ होनबाबो जारलासो जागोन आयदा इंलिस रायलायनांगौबा आं इंलिस रोङा ना गोजोननाय थाबाय लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रै नोंस्रालाय मा ओंख्रै जाखो लोंखो दे खिथाहरदो जाखांबायना जाखाङाखै suami alasि बुरै suami आलाय बुरै suamiखौ खिन्थानो हाया दा मबाइला गेग्रेबसो suami खिथानांगौ मालाय उन्दुदों suamiया उन्दुदों मेंदों खामानि मावनानै ओइ दुब्लियाव हाग्रा फोसाबहैदोंमोन बेसोरा suamiया मेंदा आंना suamiया suamiया मेंनानै उन्दुबाय आंना suami जिउनि मोदाया थैलाय ओजिलाया दा मोसानांगौआ मबाइला गावजोबगोनलाय मोसाथ'ला आं र'
खोथिया बोखांबाय थायोहाय बेयाव माबा होनो मोनाखैना अखा हादोंना हायाखै नोंसिनियाव क'क्राझाराव न' खाथियाव गल'ना लाफानांगौ हायो भगबान जिरायबाथ' लाफागौ आङो जिरायबा लाफागौ मालाबा जिरायहैनायखाय नोंनि हौवा आंनि हौवा खाथियाव जिरायफिननायखाय मालाय नांथारगौबाल'सो जिरायो दा नांथारगौबाल'सो जिरायो दा हागासिनो दं नोंसिनावबो हागासिनो आरो जि ख्रेब ख्रेब हागासिनो मा ओंख्रि होनदोंमोन नोंस्रा खोन्थानाय मानो थांबाय थादों बे दरजायालाय आंहा एसे गुफुर गावदांदां नुनायनि खेंदों खोरखिखौ माबा दरजाया माबा खोरखियासो खोमफैलाबाय थायो नुवाखै हिंसा जादोंलै हिंसा जादों आं रायज्लायनायखौ खोनादों ने आंहा खोनायाखै बायदि मोनगासिनो माबा मा होनो अखा हादों नालाय ज्राव ज्रावनो बेखायनो खोनायाखै नामा बिदि नंदों आरो आं Rồi, आथिङा लोंजोब्बाय थांगासिनो दं खोनादों खोनादों आरो माबा मा होनो बावदोंसो आङो बाथौआव हाबा मोनजासिगोनथ' हाबा दा समबाराव सनारामखौ सिनायोना सिनायामोन आरेस बिबोनां सना मा ओंख्रि जाखोनो आरेस बिबोनां सना मा ओंख्रि जाखोनो खोन्थाहरदो नै दैथुन ब्लगा सोंदों दैथुन जोंना बेवाइ दैथुन ब्लगा आंबो मा ओंख्रि संखो होननानै खोन्थाबाबो एहे दालिसो जोगोनार बिजौ दाउदै जोगोनार बिजौजों दाउदै ना दाउदैया आदा भाजा जाखो दालिसोनो ओंख्रिया बिसिना दालिसो होनजायो दालि नङाबानो जाया संसारानो खाना दिनानो खाना दालिसो होननाङा दालि होनांगौ दालि ओंख्रि खिथा रोङाबा आं फोरोङो एफा मोजां मोजां गावखौ दालि ओंख्रै जोगोनार बिजौ भाजा गोथावसो दे गोथावथ' आरो दालि ओंख्रि नङाबानो मा संसारानो दालि आलु नङाबानो संसार जाया आंनाथ' स्वामिया दालि ओंख्रि होनबाथाय थैनानै थांखांलायो आलु ओंख्रिखौ जाया जानायालाय स्वामिया आंना आथिं रुदोंहाय रावबो गैथारा माथो आंनि लाइफआवलाय साथामावबो सानैल' कमेन्ट खालामो ओमफ्राय सासेया कमेन्ट खालामा सासेया अबेनिथाय
सोरनि हाबा सोरनि आं दा खोन्थानाया ना माया सोमखोरनिया दैज्लां बहराव ओमफ्राय बे सनारामनि आरो बै दाख्लै खनसे आं खोन्थानाया थाफैदों होननाया हिनजाव बेनि समबाराव दा समबाराव हाथासुनि अनला ओंख्रि मोनजागोन अनलाजों दाउ अनला गुफुरजों दाउजों मोनजागोन आरो जोंनि दानि ओंखाम जाखांनानै जिरायनाय ना माबा गोरगासिनो आंखौ गोजांदोंहाय बोरैबा गोजांनायसो मोनबाय माबा गैला ए जा दे नोंसोरल' माबा नोंसोरबो फैबा मोनजायोब्रा मा नोंसोरल' बिलाय फैदो फैबानो मोनजाबाय एम्बु बेदर हरफा माब्लाबा एम्बु बेदरखौ आंनो मोनजायाखै बर्थमान नै सानसे आं मोनजाबा फुथारदोंना फुथाराखैथाय गय बारिफोरनियासो फुथारहैलाबायोमोनलै फुथारबा मोनगोन र' फुथारबा मोनगोन माने आंना स्वामियाथ' बारा बेफोरबायदि फुथारलायाव बाहागो गैखाया ओमफ्राय बायनांगोन आरो आं फुथारनायखौ आं दाना बिदियाव बाहागो लाला एसे माहाजोन जानायखाय गोदोसो बाहागो लायोमोन आं दाना फुथारला आङो गोदोसो फुथारोमोन फुथारनो माने मोनानो जि मोनबालाय फुथारनो हागौमोन आगोलावसो मोनोमोन ना दा मोनलानो ना दा मोनला एम्बुखौनो दा मोनबालाय बुथारनो हागौमोन ससमा हम मा होनो ए आङो माबा मा होनो ससमाखौ अखा हानायखाय हमाखै हमामोन नाया बुगालेलेनो आं माथो बुगालेले नुनाय मोनाखैलाय अखा हानायखाय हमाखैना आं दिनै सानसे ससमा हमैखाय बोरैबा नुदों नामा ससमा हमबाय थानायखायनो बिदि मेगना बुबायलै सानफ्रामबो हमनाय जायोना इजा बुबाय ससमा हमाबा बोरैबा नुयो बुगाले नङाहाय माने नोंहा जायो गैलाहानो जानानैसो बुंनाय जाखोना लोंनानैसो बुंनाय जाखोसो होनजासिगोन आं मानसिफोरखौ ओरै खालामनांसिगौ र' मालिस ओरै बिदि मालिस खालामसै आं बोरैबा ओंखारदों ने फैगोनसो ओंखाम जानोसै दे जादो दे आंबो दोननोसै गैला नोंल'सो नायसोगासिनो दसे उन्दुनोसै आंबो रावबो नायखायासै र' नुबाय दा नोंनोल'सो दा नोंनोल'सो नांगौ
नामाथाय हामाहाय मा बिदि नोंलाय हामा बिदि होन नामा बिब' मानसिखौयो फैखागोन आरोखि सेभ खालामनांगौबाथ' थासिगोनलै बियो जादों ओंखाम जानो होननाया ओइ सोरनाव सासे नायबावदों कमेन्टखौ खालामथारा सोर बियो दे दे बाय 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 जादो रिभिउ सालायनायनि आंबा खस्थ' मिनिबाय दे दे जादो दा आरो मिनिनाया एसे हजम खालामनानै जायाबा ओंखाम जानायबा नांजानो थैबा जानला गैयाहाय आहा दाय गैया आंसो दाय जालाबायगोन बावबा